खाजानि ताखुकते बुखोकसं हास्तेओ हाफां याखाबा थोंरों बेदेक बिसे बुरुम बुरुम थांगो सोलायजागलिया तिप्रासारनि कामि आमचाय abo haikeno nugui mangkhana khazan takukte bukhsong nor angmang fliti sana takungno kisa koinai yango borokni nukhungrok phunungani bagai bobo haike tong sini tiprasarokni kami amchayo phiaba bisi burum buruno phaika hangkai borok butiwoi kaplai khlaioi neta montri sanami rohobo abo haikeno tiprasarokni kami amchayo tabuk phano boine hangkai sadalai rilayo tiprasa kami amchayo sadalaile bat 3 बाइसे नक ताङै माय खनर नुगै मांखाना बेलेखाना वाना मा सिन्ता ताय साना थांखांखाय मखलनि मुक्ति कगो फादै आबो हायकेनो ताय बिसि दिन करै तिनि हिंगाय 22 तारिख फायने बसकां 26 तारिख सालमारिवो इस त्रिपुरावो न बरक बुट दिनानै थाङै दङ हायनो हाय अ लोकसभा पायमाने यागलदा अ बिरमान फायनो ताय अरनि आमचायनि याखबा अ नक नुखुंनि ताखुकसं बो सरकारनो तु बय बरनि कपाल सरायजाकना हिनै खाओ बरक ताबुक साबनो बुदिना हिने वान सुगितं आबो आं नरकनो बिनि खुक्तैनो दादाक सिदाखाय फुनुनाय दारा पुइलानो निन मुंकिसा सागार दे आं बुंखाय बाबुल त्रिपुरा अच्छा मुंरक तामरक खलायै नुखुरक सामु तो आइ बिनोर काम खाय जापेले नंगुर बायरा काम खाय के तो रां सिकरे नों बायरा काम खाय के रां तंगो पारागबो कोनो इनकाम करे जे ताबो आं काम खाय फेका बायरा काम खाय फनता सप्ताह 2 सप्ताह अंखा एक दिन फुं आं ता ग्राम को काम मायाखो काम मा खायाखो आइ आखे तंखा फले ता खाय जेनेबा नों ताबुक जों जे चिनि अक्लग नक नक माने अरनो तंग जानाबले अबनो आनि न बुसु बरक तंग जों ताबुक भगवान आसेबले मासाकतामसे हलौ याखो आइ आखे चले दे तंग फले 3 जना खोचों निनि गोसा बुरि बिरक बासा गायसा तंगो आराय बसर अंखा हिंगाय अचों कायनि फले अच्छा दारा लाइसि बुरुम बुरुम न बुट दिवै फायो बरनो खपलाय खलाय रहबो नों बरकनि बखाकते खलायै हामक्राय याखाबा ननो सुबासु ताम ताम रे जाखना बकोबा ताकाले जरा रो नाही तो मले बको कैसा से कोनो रो नानी हिंदो सायाखो बेले ताब नब्रक रिजे खोदा कोनो रो याखो कोनो बो याखो काय रोबो याखो काय चंगबो तो सामायांगबो तो सिबुसि याखो बा काय बायसो ओन बा ताकाले बुट तोरि नाय बोला ताकाले तो आं रतो रो नाय अबसे जानो नाय आं बनो रो नाय जानो नाय बन आं रोया आंगा दे सुजासे आं खायके आंबो बरन खायनाय आं खाया बरान खाया आंबो खाया माने निने बुखावो ताबो वान सुके माया खो आं अबो हायनो बुट दिनाय हिने ताबो संजे ताबं संयाखो जे ननो सुबनाय नायखलनाय बनो नरिनाय बनो रोनाय आं ताबुक साक जरते टाइटो सालब्रै नि यागलो खायनो इलेक्शन बुट माने थाङै दङ इलेक्शन तो बुट 26 तारिख तो बोरंनाय दिनै 22 तारिख गाय ता 4 दिन के 26 तारिख बोरंनाय गाय 26 तारिख बोरं खांखाय आं जे आना हामजा आं बनो रोनाय जाना हामजाया आं रोया ताबुक निनि जेता सामाने ताइ सालब्रैनि बिसिंगो निनि गानावो बो नेटारक याखाबा बो थुंरों बेदेग्रक फायो ननो बको गायसा से अब तो गायसा तो फायाको बोले एक जनाबो फायाको तांनो अच्छा दारा जों गतनो सावि मानो बिसि बुरुम बुरुम नो इलेक्शन याखाबा बुट फायखांखाय जतनो बुट मारो हेदा गायसा राजा केरं तंमानेबा नों जों गतनो रिबो दारा निनि वान सुमातै खलायै ताकालायनि इ लोकसभा चंमारि बाथाय मंगो बो सरकारनो निनि बखाकतै तुबुनान मुसुगै दं अबलाय तामाय सासेनो दा माने निजेनि बागै हिंगाय ओमनो रजानो रजानो निनि बखाकतै खलाय बाय बो सरकारनो नायनान मुसुग ताकलाय बो सरकार नायना मुसुग जाना आरो ओ राजानो रखाय रजानाय फले राजानो बै निनि बुमुंखाय आंनो जे बुरका माने सबनो रजा गरो नालाय दखरानि निनि बुमुंखाय बै दखरानि पारानि मुं पारानि बुमुंखाय माने कुमार पारा कसदन त्रिपुरा दा त्रिपुरा निन कामिखाय ताखौ आं कामि तो आं तो अजंसिं आम्बाससे अच्छा ताखौ नों बुट डक्टर रि फैगोना ना अच्छा फाइने बुसकां लोकसभा चंमारि बाथाय मं 26 तारिखो ठीक करे अब फाइने बसा आं थामंगाला बुटं थामी आं गाड़ी भाड़ा माया के थया जतो जायगा आं साखन फैजा माने गाड़ी भाड़ा 500 टाइम मंगे थानाय से मनबो लायजा निनि कामिखे बरबा ताखौ आं कामि तो तागिनो सबके माने कुमार आं तो आं कामिखे इंगो चांद्रायो ओंखाय नों निनि बुट दिजानाय थाइखे बर' खलायबा जखनगर
ओमफ्राय नों फाइनाल 26 तारिखआव बुट दिनानि थांया हायदा rang mai thaya phule gari baras minang अच्छा साबुन थानि रां नाय नोंता बुट दिनानि हिंखांखाय sing parambaro rang je go tisna go gojarong ni yago नेटरक नि यागो तमनो निनि गारि बारा बर रहोय हांखाय नों ताकलाय बुट दिया दा थांनाय riya दिया हायसना gari bara man nang mulai gane up dan khaina je नों ताबु बर थाय संगा ताबु खाय बर ta khai mane kor parago काम खैन फायमान ताको ora ani dui tong gai ओ पारानि मुंखै mane kumar अदारा पुइला ओ कामिनि मुंखिसा साइरि गरासिरि mane kor para अच्छा निन मुंखै दरा tonnor tripura अच्छा दरा फाइनाय लोकसभा चमारे बाथाय मुं ताई तो 20 दिन करिखा 26 तारिख नङै दङ ना नागाथाय 20 दिन तो करिखा जतनो कायसा आ भारत हा कतरनि बिसिङाव खबजा कायसा रायदा दङबा जतनो बुट मारि लायो हायदिबा नंबो आंबो जों जतनो रेना हेदा नागाय बिसि बुरुम बुरुम तरि उइनो फायो ताकलाय निनि बुखाकटे खलायै बो हाफां एखाबा बो सरकार किफिलै फायदा तो खायमातं आंलाय सरकारलाय फायमानि मातंग मानलाय जे बिजेपि सरकारनो मातंगो आरो सरकारफोरा फायनानै समाबसे करेयावबो न हिन दंफ्रा आर निनि बुखानि मुसुक मानि हिंखांखाय बो सरकारनो तो बुनान मुसुक जरा बस आनी बाखान मते इंगालाय सरकारलाय इंगन तखाय ठीक तान तेर मत सरकार तखाय आइखे फुं आबाद बिजेपि इंगो सेम सरकार फायखे हाम माने हामनालाय बिजेपि फायखांखाय न सिएम सरकार फायखे सिपिएम सरकार फायखांखाय सिपिएम नो सजाकतना हायना बाय नरनि अकामिनि मुंताम हिजाक माने कोन पा अच्छा नरक तामरक खलाय चालाय जाबाय नुखुंरक काम खायसागो मेरा मुरांग खायसागो नंग नगनि निन लगे संया खबर दारा खायताम सामरक खलाय मेरा काम खायो अच्छा बाय जों जतन सयमान नंगो सामान खाना बिसि बुरुम बुरुम नो चंमारि फायखांखाय जों बुट मायो हायदिबा थानायावबो नों रेबु फायखाना हायनो हाय फायनाय बसगां 26 तारिख तिनि बुट उंगानि थाङै दङ नों निनि बुखाकटे खलायै बो सरकारनो फायखांखाय हामनाय हानाय सुबाय आउदाय तिनि सरकारनो फायखान सुखता बो सरकार बाय सीपीएम कांग्रेस त्रिपुरा मोथा बीजेपी आईपीपी बबनो सजाक बाय ताकलाय त्रिपुरा मोथा